लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो माने मैयानो मोनायावहाय नागालेण्डआव फैदोंमोन आरोना डिमापुरावहाय स' भिडिअ लाया सानदोंमोन आरो आंना लाखायाखैबोमोन नै दायो नागालेण्डआव सफैनानै फुङावनो माने बे आब'मोननि माने एसे बिदिनो लोगो आरोना बर' बेयावनो बर' दं नालाय बिसोर ज' मिलायलायनानै बिदिनो जालाय लोंलाय बिदि जायो आरोना थ' बिस्रा मादैमोनहा आंखौ फैदों होनना मिन्थिना आं सिगांबो जाखांखाबायमोन आरोना एसेयाव थांखाबायमोन थ' बिसोरनाव दिनै आलासि जाहैबाय मोनफैग्रोमोना आं बेखौ भिडिअ लाबाय थायासै आरो आं भिडिअ बिराद मेंदोंमोन नालाय मेगनबो मोदैमोन नालाय भिडिअ लाला होननानै थादोंमोन आरोना स' दायो हाथाय दिनै सुनिबारबो नालाय बिसोरनाव सुनिबार हाथाय बिराद गिदिर जायो बेवहाय माने आब'आबो बाजार खालामनांगौ दङ जोङो ओमफ्राय होनबाबो आं भिडिअखौ लायाखैमोन आरो एसेयाव जायै लोङै जोङो फैनानैहाय दायो हाथायाव थांबाय आरो जों दसे बेवहायनो ससे बिदिनो भिडिअ लाबाय आरोना बिनिफ्रायनो आं नै दा मोनायावबो जों जानाय खायद'खौहाय जों एसे दिन्थिनोसै साननानै आं भिडिअखौ लाबाय आरोना लोगोफोर डाइरेक्ट किटचेन रुमावनो भिडिअखौ बानायखाबाय आरो आं नै बिदिनो नै कुकाराव माबा रुगासिनो दा नोंथांमोना मिथिगोन र' दसे नायलांबाय थादों थ' लोगोफोरनि एसे नायना लादो नागालेण्डखौ जों दायो सुनिबार हाथायाव थांगासिनो आरोना इसिनिथिं सुनिबाराव मोनसे बिराद गिदिर हाथाय जायो थ' बेवहायनो एसे मैगं लायनो होननायखाय आं आब'जों थांफाबाय आरोना मेंबाबो नै नायदो बिराद बिल्डिं गोजौ बिराद समायना आरोना सिगांनिफ्राय ओरैबायदि साबसिन जाबाय आरो बेरायनो फैबानो जाबाय नोंथांमोनाबो मालाबाफोर आरो आं नाजागोन नोंथांमोननो बिराद मोजां माने बिनिफ्राय समायनासिन आरो दंबावो देखायनो नाजागोन आरोना लोगोफोर बेरायनो थांबा स' नै नायदो जों दायो थांगासिनो आरो नोंथांमोना जायफोर नागालेण्डखौ नुवाखै बा नायनो लुगैनानै दंमोन नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो बिनि नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना जुदि आरो नागालेण्डनि भिउखौ नायजोबनो लुगैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर बेकग्राउन्डआव एसे दावराव लामा गुदियाव नालाय जोंना रुमा स' जों दायो थांगासिनो आरो नायलांबाय थादो लोगोफोर Abu angkut beg lah apa ini hatai mana pede थ' लोगोफोर नैबेनो जाहैबाय मैसो बेदरखौ सोर जायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै कमेन्टआव खिन्थाहरलाय आंथ' बिराद गोथाव मोनो आं बिराद जाखायो लोगोफोर नैबेनो जाबाय मैसो बेदर नोंथांमोननि सोरनि फेभरेट नोंथांमोना आंनो खिन्थाहरबानो जाबाय बेखौ जों सुनानै लाबाय बेखौ दायो जों बयल खालामगोन आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम जों माबायदि संनानै जायो मैसो बेदरखौहाय थ' आङो मैसो बेदरनि थाखाय एकदमबारे रेडि खालामसै आरोना बानलु मस्ला हाइजें बायदिसिना देनानै लासै आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बेसर मैद्रु ओमफ्राय मैसो बेदर भाजि जागोन आरो दिनैहाय मैसो बेदरा एकदमबारे आंनि फेभरेट आं बेखौनो जानो लुगैनानै फैथारदों आरोना लोगोफोर थ' let's go start नायलांबाय थादों नोंथांमोना जों माबायदि जायो लोङो मैसो बेदरखौहाय आरो नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय मैसो बेदरखौ सोर गोथाव मोनो दे आंथ' बिराद गोथाव मोनो आंनि फेभरेट दायो मैसो बेदरखौ जानो लुगैनानै नै दायो आंना आलु चप सफैबाय लेग पिस सफैबाय बेखौ जों दायो जाग्रोना लानोसै बिनि उनावहाय जों संबाय थानोसै आरोना लोगोफोर थ' नै नायदो हाखाम जानोसै आरो रावबो आंखौ अनखाया नालाय दासिमबो 1K साबसक्राइबारानो दाबो जाला आंना बेनिखायनो जाथ'नांगौ लोंथ'जोबनांगौ नै मगिनो नै लोगोफोर दायो जों बेसरखौ बयल खालामगोन आरोना बेसरखौ लाखाबाय ओमफ्राय नैबेयाव जोङो दायो मैसो बेदरखौ कुकाराव होबाय आरोना दायो
नैयाव दायो रेड चिलि होबाय आरो ना लोगोफोर संख्रि होबाय एसे आरो दै एसे होबाय आरो नै बेखौबो होगोन बानलु राजाखौ थाइथाम होगोन आलौनानै जानो हायाबालाय बिदि होजोब्बाय आरो ना बेखौ ओमफ्राय दा फ्राम एवफिनगोन आरो थ' लोगोफोर नैबेयाव दायो जोङो सामब्राम गुफुर देरना लाबाय सामब्राम गुफुरजों हाइजें आरो नैबे मा होनो लं एलासि दालसिं आरो मस्ला जिरा बिदि फासफुरन बेफोरबायदिखौ जों देना लाबाय आरो ना लोगोफोर बेखौ माने बिराद लोगोफोर नै जों दहाय हाथाय खालामनानै लाबायनाया माने आं भिडिअखौ बानायनो बावदों दुगैग्रोबाय ना फ्रेस जाग्रोबाय नैबे बानलु राजा नै बानलु राजा इयो आरो नैयाव दुन्दिया दङ आरो नैबे बान्दा कफि फुल कफिबो दङ बेवहायनो नैबेबो दुन्दिया नैनि मैथा सैथा सेस फ्रेसाव सोजोब्बाय आरो ना बेखौथ' दिनै जाजोबनो हाया नालाय ना सा सेस बेयावनो दंजोबो आरो नै गासिबो बेखौनो लायदोंमोन आरो जों दहाय खरस खालामनाया लोगोफोर दिनैनि खाजाया ओरैबायदि गोथाव जासिगोन बहुत एक्साइटेडमोन आङो मोसौ बेदर जानो थाखाय स' माला मोनगोन जानो लुगैनाय हाथारला एथिंजाय नै कुकाराव रुगासिनो बयल खालामगासिनो स' दायो एवसिगोन आरो जोङो बिराद गोथावैनो स' नोंथांमोनाबो लुगैनो हादे सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामदे कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आं बिराद गोथाव मोनो आं सिगां जाखांबाय बेयावनो जादों आरो ना आब'आनो आं बिराद गोथाव एवना होदोंमोन खननै खनथामसो जाबाय आं जानाया दिनै आरो जाबावसिगोन आरो ना आं बेखौनो जानो लुगैनानै फैखादोंमोन नागालेण्डआव स' आं बारा भिडिअ लानाय जायासै माने लागोन खि लाया जाबाय थानानै माने लायाखैमोन आरो ना बिदिनो ससे होनसै आरो आङो नोंथांमोना गाज्रि मोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय माखासेखौ दा एवनायखौ देखायबाय थानोसै आं साराय जानबाय नै दायो एवसिगोन आरो नै मोसौ बेदर संग्राखौ देखायबाय नोंहा दासो दुगैबाय नालाय जाबाय जागोन नै बिदि रुनानै माबाय आरो ना दायो फ्राम एवसिगोन आरो साराय दुंबाय पियास होदो थाव होबाय नै पियास होबाय पियास नै संग्राया नै जोंना आयौ मोदाय बायदि नुथारदों मोदायखायनो नोंनि संनाया बिराद गोथाव जासिगोन खोमादांलै जादु रोङो सारायाबो गोसोमसोमलाय आरो ओमफ्राय साफासो गोसोमसोम साफासो आरो बिराद दिफारेन्सनो सोरबा सोरबा मुगैनो हागौ ना सारायानो गोसोमसोम होननानै गोथाव जादोंबालाय मा जानो होननानै दायो पियासखौ माने एसे ब्राउन खालामसिगोन आरोना एवनानै बिनि उनावहाय बेदरखौ एवसिगोन बिनि संनायखौ जासिगोन आङो संगासिनो नेगासिनो आं माला मोनगोन बिनि मैसो बेदरा जानो लुगैथारबाय मोदोमनायाथ' दानो ओरैबायदि फ्लेभारा ओरैबायदि गोथाव मोदोमखाबाय आरो ना आरो दा मस्ला मा होनदों दे खेबसे नागालेण्डनि मैसो बेदर एवनाय आरो ना दिनै जासिगोन आरो दिनै माने आङो सिगांबो खेबसे जाखांखाबाय आरो ना दिनै जों सेकेन्ड टाइम जागोन आरो दिनैना गोथावसिन जागोन बायदि मोनदां अन्थाइ बाजाब बै खेबसेनि अन्थाइ बाजाब होआखैमोन ना एफा मोनथिलानो गोसोआव गैला नै बिराद साइज जाबाय आरो ना दानो दा फ्राम जाबाथाय नायबावदो बिराद गोथाव जासिगोन जों अन्थाइ बाजाब होबाय आरो ना मोनहां जाबाय नालाय मोनबायानो ना आब'यो मोनबायानो आरो ना अन्थाइ बाजाब होबाय बे रबबानो जाजाबाय आरो सायखिनायसै आं Normally. Ja. Jadi kedua dah kabar baik. Ha? Ada baik kedua dah kabar baik. Ini dah kerja nama isi bidaraman berna. Ayah songkina isi tes kantor na. गोथाव जाखाबाय ओरैबायदि गोथाव जाखाबाय संख्रि बानलु गासिबो नांजोबबाय दा जाबाय थानोसै
स' नेक्स्ट टाइमाव आरोबाव बिदिनो गोथाव संनानै नोंथांमोननो दिन्थिबावगोन आरोना गोसो बेदरखौहाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय